आंनि दिनै आंनि हौवाया गोबां मावनानै खाफालनि थै गोलोमदै सनानै गथ' सानैखौ गाइखेर लोंहोनानै बायनानै फेदेरबोबाय अब्लाबो थोआब्लाबो आंनि दंनायफोरखौ लानानै आङो गामला थुरसि खुरै गावनि दङमोन बिखौ आं फाननानै गाइखेर बायनानै जाहोबोबाय बे फिसा सानैखौ आरो दंनाय आलमारि पालें बाकस बिगफोर गासै सनाखौ आं फाननानै गथ' सानैखौ आङो फेदेरबोबाय जों हौवा हिन्जाव सानैजों लोगो नांनानै गथ' सानैखौ जोङो फैयै फैयै जोङो मालायनि दरखं बिबाय बै समाव आङो राहा गैयै जानायाव आंनि हौवाया आं गिथाव बाथाव हाजोआव थांनानै बिनि सिङा बायनाय सिं सानानै एखनबा बिनि जिउआव मावनो हायै दांनो हायै जानानै बै समाव आङो मालायनि दरखं बिबायनानै गथ' सानैखौ आङो बिदिनो फेदेरबोबाय जाहोनानैहाय खुलुमबाय आंनि गासै आइ आफा आरो बिदा फंबायफोर आरो दिनै नोंथांमोननिसिम आंनि गोरबोनि अननाय सिबिनायखौ आं बावहरबाय नैबे चेनेलनि गेजेरजों आरो बे भिडिअ एबा सावगारिखौ आं नोंथांमोननो लाबोदों मोनसे दुखुथिया न'खर जाय न'खराव गोबां दुखु सैनायनि गेजेरजों जाय न'खरनि बिमा आरो बिफाया मालायनाव खामला मुजिरा मावनानै एबा मालायनि दरखं बिबायनानै इसोरनि हरनाय सानै गथ' जाय सानै गथ' जावजा गथ' बे जावजा गथ'आ दिनै इसोरनि गेदेर अननायजों बिसोर सिख्ला देरबोबाय आरो दिनै बिसोरो मा थांखि लानानै बिसोरो आवगायलांनो सानदों बिथांमोननियाव आङो दान्दिसे उनाव नोंथांमोननिसिमनो बिथांमोनजों मोगा मोगि लानानै आं नोंथांमोननो बिसोरनि सिंनि गुमुर एबा मा अबे लामाजों आगान सुरलांगोन बेखौ नोंथांमोना गावसोरनो मिथिनो मोनगोन अनदागाफोर जाय न'खराव जेरै गोबाव समनिफ्राय बिथांमोना इसोरजों नांथाबनानै जिसुनियाव अरायसम सान हर आरज खालामनायनि गेजेरजों दुखुथिया हावरिया न'खरा जेरै बे मालायनि दरखं बिबानो जाग्रा आरो बिनि फिसाया मालायनियाव खामला मुजिरा बेबायदिनो मावनानै दंफां बोनानै बायदिसिना खामानि मावनानै बेबायदिनो गरफा गरनै रां खामायनानै गावनि न'खरनि जिउ दिङाखौ बे आवगायबोदों आरो आवगायगासिनो दं आरो दासिमबो बेबायदिनो गुबुननियाव बेबायदिनो खामला मुजिरा मावनानै बेबायदिनो न'खरखौ सुंथाबोगासिनो दं आरो बिनिनो सानै फिसा हिन्जाव दं जावजा जाय इसोरनि गेदेर अननायजों बे गथ'फ्रा समायना रमायना देरबोबाय आरो बिथांमोननि न'आव आं दिनै फैदों आरो बिथांमोननि न'खौ नोंथांमोना आं सिगां एसे मिथिग्रोना लागोननि बे न'आ माबायदि नायहर जाय न'आ 1.5 केजि बे 1.5 केजि न'आव बिसोर थायो आरो बे 1.5 केजियावनो बिसोर गावसोरनि सान्दुं अखा मिथिंगानि बार दै बायदिसिनानिफ्राय गावसोरनि मोदोम आरो थांना थानाय लामाखौ सुंथानो थाखाय बे 1.5 केजियाव बिसोर थायो जों बे न'खौ एसे नायनि फै अनदायगाफोर बे न'आव 1.5 केजि आरो बे न'आ गावसोरनि बेयो थानाय जायगा पारमानेन्ट नङा आरो बे न'आ अनदायगाफोर बेयो रेलवे डिपार्टमेन्टनि मोनसे खलबसे जायगा आरो मालाबा समाव बे रेलवे डिपार्टमेन्टआ बेखौ बिसोर बेनिफ्राय होखारजानोबो हागौ नैबे 1.5 केजि न'आव बिसोर थायो आरो बे 1.5 केजियानो बिसोरनि थाग्रा आरो बाहायनो बिसोरो सान्दुं अखानि मिथिंगानि बायदिसिनानिफ्राय सैनायनिफ्राय देरहानो थाखाय बे न'आव बिसोर थायो आरो बे दुखुथिया न'खरावनो दिनै जों सफैदों नाथाय बे न'खराव जों मानि थाखाय फैदों आरो बे न'खराव इसोरनि खामानि मावनो थाखाय बे न'खरनिफ्रायनो सानै गथ'आ आवगायबोदों सिस्टार लाइनाव दा सिस्टारनि हाबाफारि मावनो थाखाय धोरोमनि खामानि मावनो थाखाय बिसोरो जिउआव जुजिदों आरो बिसोरो गोसोआव बोलो आरो गासैखौबो साहसखौ लानानै बिसोरो हावरिया दुखुथिया न'खरब्लाबो दिनै बे न'खरनि जाय बिमा बिफाया फिसाजो सानैखौ सिस्टार लाइनाव धोरोमनि एबा सोरगोनि गोथां बोसोनखौ फोरबोनि रावखौ फोसावनो थाखाय सुबुं सेवा खालामनो थाखाय बिथांमोनखौ दिनै बिमा बिफाया आवगायनो थाखाय थुलुंगा होदों बिथांमोननि बे थुलुंगा होनायखौ नायोब्ला जोंबो दिनै आवगायनो जोंहाबो बोलो दं बेनिखायनो फैदो जोङो दान्दिसे उनाव बिथांमोनखौ जों लोगो मोनो आरो बिसोर सोर अनदागा गासै आइ आफा आरो बिनानावफोर दान्दिसे सिगां आं नोंथांमोननो जाय बिथांमोननि न' आरो बिथांमोननि बे 1.5 केजिखौ थानाय जायगाखौ नोंथांमोना खोन्थादोंमोन आरो दिनै बिथांमोनखौनो आंनि सारियाव दिनै
बे न'खरनि सोद्रोमाफोरखौ आं लोगो मोननानै आंनि खाथियाव जिरायनानै दिनै बिथांमोनखौ लोगो मोननायनि थाखाय आं बिथांमोनखौ नोंथांमोनजों सिनायथि लानायजों लोगोसे गिबियावनो इसोरनि मुङै आङो गोजोननायखौ बिथांमोननो बावहरग्रोबाय। दे गोजोन्थों, दे गोजोन्थों, गोजोन्थों, गोजोन्थों। अनदाइगाफोर अननाय आरो गोजोननाया जों इसोरनिफ्रायनो मोननाय। बेनिखायनो जाय न'खरनि बे दुखुथिया न'खरनि जाय बिगोमा बिसि फिसाय आरो बिनि फिसा हिन्जाव सानै जावजा, बे गथ'फ्रा बिब' बिनानाव जावजा, दिनै बिसोर सानैखौबो लोगो मोननायजों आरो बिसि फिसाय जाय बिसोरनिनो बिमा बिफा लोगो मोननायजों लोगोसे आं बिथांमोनाव माखासे सोंनाय आरो फिननाय लानो सानदों। दिनै बिथांमोनखौ लोगो मोननायजों लोगोसे आङो फारसेथिं दुखु फारसेथिं रंजानाय। दिनै मानि थाखाय दुखु आरो फारसेथिं रंजानाय? बिनि खारना जादों बे दुखुथिया न'खरा, आं मिथिगौ बे दुखुथिया न'खरा बै दरखं आरो मालायनि बै न'खराव जाय बे बिसाया खामला मुजिरा मावनानै बेबायदिनो गावनि फिसा हिन्जावखौ उन्दैनिफ्रायनो खबसे खबनै आरो बिसोरनि मोदोमखौ जोख्लोबनो थाखाय गाननाय जोमनाय बायनानै लाबोनानै बे फिसाफोरखौ फेदेरबोलावदों। दिनै बिनि गेजेराव बे दुखुनि गेजेरजोंब्लाबो खामला मुजिरा मावनानै जाग्रा आरो बेबायदिनो मालायनि दरखं बिबायनाय जाग्रा बे बिमाया गावनि फिसा आरो गावनि उदै गावनि न'खरखौ बेंनो थाखाय सोरनिबा अननाय फेरलेबसे मोनगोन मिजिं थिनानै दरखं बिबायनानै दिनै बे फिसा हिन्जाव सानैखौ बिसिम आरो बे समसिम दैदेनबोनानै सिख्ला देरबाय। आरो बे सिख्ला सानैया, बे फिसा हिन्जाव सानैया दा मा मावनो सानदों बेखौबो नोंथांमोना उनाव मिथिनो मोनगोन। दा बिनि सिगांनो आङो गिबियावनो सोंग्रोनो लुबैबाय जाय न'खरनि बिगोमानाव, आदसा नोङो बबे जायगानि आरो नों मा नाम आरो नोङो बबे धोरोमनिमोन बेखौ जोंनि सिगाङाव एसे फोरमायनो हागोन नामा? दे बुंनाय। खुलुमबाय, गोजोन्थों। आङो माने आंनि जिउआव हाबा जानानै जाबोनाय जिउ खांबोनायाव गोबां जारिमिनफोरखौ आं मिथिहोनो सानदों। खृष्टनि अनजाग्रा नोंथांमोन, आंनि बुंनो गोनांनि बे जारिमिनखौ आं बुंनो सानदों। आङो बै समाव जाबोनाय उन्दै गथ' सानै खांबोनाय समावहाय आंनि जिउआव गोबां जारिमिनफोर जाबोनाय। आं बै समाव गोबां बेमारिमोन। आंनि जिउआव गोबां लामा ससेयाव बेरायनो हायामोन, हां थांहां जादोंमोन। आंनि जिउआव गोबां बुंफबजोबनाय सुगार आरो उदैनि एपेन्डिक्स आरो बिदिनो मोदोम गंसे, खर'नि बेमार, बेफोरखौ लानानै आं जिउ खांबोदों उन्दै गथ' सानैखौ लानानैहाय। आं बिसोरनो आरो आंनि हौवायाबो गोबां बिनि जिउआव सिं सानाय, दंफां रोगानानै बिनि मोदोमाव बुंफबजोबनाय सिं बायनाय, बेखौ लानानैहाय बियो खामानि मावनो हायामोन। बै समाव आङो गथ' सानै उन्दैखौ आं बिनि आखायाव दोनलांनानैहाय आङो गुबुन जायगायाव गामिफोराव थांनानैहाय माइरं, मालायनि दरखं माइरं एबा जि एबा फैसा आङो बिनो थाङोमोन। बै समावहाय आंनि बिबायनाय समावहाय सोरनिबा दरखङाव गिदिर सैमा दङमोन। बै समाव आंखौ अरनो थाखाय सैमाया गोबां गिथाव बाथाव, माबा सैमाया आंखौ सानसेनि दिनाव माइरं बिबायनो थांनायाव आवग्रिनानै आंखौ गुन्दै अरग्लिनानै बिसोरो आंखौ नस्थ' खालामनो नागिरदोंमोन बै समाव। अब्ला आं बै समाव इसोरनि गोथार बोसोनखौ बिथां ब्रादार दैमालुनि रिट्रिकआवहाय बियो आंखौ, जोंनि न'खरखौ, आं न'आव गैयाब्लाबो आं हौवाखौ लानानैहाय आरो आंनि हौवाखौ गथ' सानैखौ लानानै आं इसोरनि रायजोनि सुबुंनो गोथार बोसोनखौ बिथां ब्रादारा
रिट्रिटनि गेजेरजों सुबुंनि जिउखौ बियो बासायनायनि लामाखौ एबा गोबां बेमाराव गोलैनाय थैहां गोबां रोखोमनि बे रिट्रिटनि गेजेरजों आं सोखाजानायखौ नुनानै मिथिनानै आंनि मेगनजों नुनानैहाय आरो आंबो रुगिया जानानै आंबो थैहां जानानै बै समाव आं दोङोमोन। आं बिबायना जाग्राबाबो हावरिया दुखुथियाब्लाबो आंनि जिउआव इसोरा थानानै आंखौ आइ मारिया थुलुंगा होनानै बे रिट्रिटनि गेजेरजों आंखौ सोखानानै आरो आङो बे बेमारखौ गुबुन आं उथिनो हाया जादोंमोन। बै समाव रिट्रिटआव आं उन्दुनानै गाबै आं बे रिट्रिटआव आं बाहागो लानानै आंनि जिउखौ आं बे बिथां ब्रादारा आंखौ रिट्रिटनि गेजेरजों बिनि रिट्रिटनियाव बिजानानै आं ब्रादारनि बिजानानै आं थैहां गोलैनानै आं उन्दुनानैब्लाबो बिथां ब्रादारनि बोसोनखौ आङो खोनानानै आरो आंनि जिउआव गांखांनानै सानस'नो हाया बुंस'नो हाया आंखौ बे समाव आङो ब्रादारखौ रिट्रिटआवहाय आं बिखौ नंथारगौ बियो इसोरनि सासे सायख'जानाय गोथार बियो बोसोन होग्रा बिनि रिट्रिटखौ आं बाहागो लानानैहाय आं बिजों बिजानानै आं बै समाव थैहां जानाय समाव आङो सोखाजानायखौ मोन्दों। बे समाव गथ'फ्रा बेसे गिदिरमोन नोंना? बै समावहाय आंहा गथ' जायाखैमोन। बे समाव गथ' गैथ'वामोन। बे सानै गथ'आ गैथ'वामोन। आरो बिनि उनावहाय आङो बे रिट्रिटआव बाहागो लानानैहाय आंनि हौवाया आरो बिनि रिट्रिटखौ आरो नागिरबावनानैहाय साबखाथियावहाय रिट्रिट जादोंमोन। बै समाव आंनि मालिकआ फादारदों फाब सिकार गोबां लानानै आरो ब्रादार दैमालुनि बिनि रिट्रिटखौ लानानै आंनि हौवाया गोबां गोसो सोलायनाय आरो बिनि जिउआव रंजाखांनाय आरो आंनि जिउआव सोखाजानायखौ मोननो हाबाय। आरो फैयै बिदिनो आं बे रिट्रिट ब्रादार बिथांनि रिट्रिटखौ गोबां आङो बुंस'नो हाया। आं बिनि रिट्रिटखौ बाहागो लानाया 100 एबा 150 बिबायदि जाबोबाय आंनि जिउआव ब्रादार बिथांनि रिट्रिटखौ लानानै। आरो बिजोंनो आंनि जिउआव आं न'खराव गैयाब्लाबो देरा गिजियाव प्लास्टिकनि न' लुनानै एबा नारानि बेरा होनानै आं जिउ खांबोनाय समाव बै समाव आंखौ आइ मारिया थाफानानै आरो ब्रादारनि बिथांनि रिट्रिटआव थांनानै आरो 13 तारिखखौ आङो गथ'फोरा जिथिया समाव गोरलै सममोन बै समनिफ्रायनो आङो ब्रादारनि बिथांनि 13 तारिखखौ नागिरनानैहाय आङो थांनानै आंनि जिउआव जोंनि न'खराव गोबां गिथाव बाथाव संसारनि बेंनाय जेंनानि गुदुं बारा आंखौ खोबनानै नाथाय नस्थ' खालामनो नागिरदोंमोन। नाथाय बिनि गेजेरजों आंखौ आइ मारिया आंखौ दैख'नानै गावनि बेंग्रा उफुखौ लानानै जोंनि न'खरखौ बेसेबा मोजां गोदै गोथाव दैदेनबोनानै जोंफोरखौ सहाय होबोबाय। आरो बिनि गेजेरजों आं दाबो गथ'फोरा बे आइ मारियानि 13 तारिखनि अननायखौ मोननानै आंनि गथ'फोर सानैया गथ' सानैया बिसोरनि जिउआव जेबो बेमार आजार फैब्लाबो आङो बे 13 तारिखआव थाङै आङो बिसोरनि बेमार जानायफोराव आङो गावनो आं रोङाब्लाबो रंजालि खालामै आं बिसोरनि बेमारखौ सोखानो हादोंमोन। आरो आंनो बे न'खराव जों थानाय समाव बे गथ' देरा गिजिखौ लानानै जोङो न' गिजि लानानै बबे सनाव मोनखो? आङो जिथिया समाव बै समाव आङो 2000 सन सादाव बिसोरखौ आङो जन्म मोननाय। बे गथ'खौ सानैखौबो जावजादा? जावजा गथ'खौ इसोरा नोंनो हरबाय। आरो बेनिफ्राय नों खस्थ' खालामनानैब्लाबो बे जावजा गथ'खौ नोङो खांनाय आरो फेदेरनायाव माबायदि मोनदोंमोन नोंलाय? आंनि थाखा फैसा दंखायोमोन ना न' बां दङमोन ना बेबायदिनो नों बिबायनानैनो बे गथ'फोरखौ फेदेरबोदोंमोन? एसे बुंनो हागोन ना? जोंनि न'खराव बै समाव आंनि मालिकआ
गथ' सानायखौ खाफालनि मोदोमनि थै सरनानै गाइखेर बायनानै बिसोरखौ जाहोनानै फेदेरबोबाय। नाथाय आंनि मालिका गोबां दुखु सैनायजों बिनो गाइखेर जाहोनानै गथ' सानैखौ फेदेरबोबाय। बिनि गेजेरजों आंहा दिनै गथ'फोर सानैखौ फेदेरनो जेबो गैयामोन। बै समाव आंनि हौवाया गोबां मावनानै खाफालनि थै गोलोमदै सनानै गथ' सानैखौ गाइखेर लोंहोनानै बायनानै फेदेरबोबाय। अब्लाबो थोआब्लाबो आंनि दौनायफोरखौ लानानै आङो गामला थुरसि खुरै गावनि दङमोन बिखौ आं फाननानै गाइखेर बायनानै जाहोबोबाय। बे फिसाजो सानैखौ आरो दौनाय आलमारि फालें बाकस बिगफोर गासै सनाखौ आं फाननानै गथ' सानैखौ आङो फेदेरबोबाय। जों हौवा हिन्जाव सानैजों लोगो नांनानै गथ' सानैखौ जोङो फैयै फैयै जोङो मालायनि दरखं बिबाय। बै समाव आङो राहा गैयै जानायाव आंनि हौवाया गोबां गिथाव बाथाव हाजोआव थांनानै बिनि सिङा बायनाय सिं सानानै एखनबा बिनि जिउआव मावनो हायै दांनो हायै जानानै बै समाव आङो मालायनि दरखं बिबायनानै गथ' सानैखौ आङो बिदिनो फेदेरबोबाय जाहोनानैहाय।